ओइ मिस्टार मा सिस्टाल नों आंखौ गिदिं गिदिं मानो नायबाय थादों असभ्य एसेबां मानि दुगिना नोङो आंबो नोंखौ इंलिसनिसो रायगोन मिथियाखैलै बे आंखौ दा cow introduction the cow is four-footed domestic animal it has two horns and one tail it given us milk and cow dung the cow dung is useful fertilizer and we do दानि खावजों मिथिबाय मिन्थियाखैथ' गेल्लाखौ आंनि मुङा खोदोमस्रि how sweet खोदोमस्रि आदानि मुंखौ मा होनोमोनलाय आंनि मुंखौ मेब्लाराम होनो आगै मालाबा जोंनाव थांदो आदा आंबो एमएलएआवनो थायो दे आगै खोदोमस्रि थादो आं थांनोसै माहाजोना आंखौ थाब लेंहरदों थाथ'आखै रथ' गय जालां र' आं गय लायनि ओइ भाई तामुल दिबि रे दुइटा टाका बानाबि हा দুটাকে এটা নে এটাকে দুটা বনাই দিম ओहो एकटा दुइटा এইটো লক আচ্ছা আচ্ছা लाबोबायना आदा गयखौ लाबोबाय आगै लाबोबाय नो जादो ए नैबे नाम्बाराव फन हरदे आगै दे खासेवसो हमगोन हलेबा खासेव दैनि खासेव नङा आगै फिसियाव थाग्रा खासेवसो मानसिसो आंखौ लेंहरनो थिन दे दे आदा टाटा सुम'